दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायफिननाय जाबाय। तारमाने केसा ओरैबायदि जाबाय, गारिया बेटारिबो गैया, माने बेटारि डाउन। ओमफ्राय स्टार्ट जागोन जाया नायनाय एबार रेन्ज लाफादो दे, टेनसन लाना। बबेबा जायो बबेबा जाया, तारमाने रिक्स लानाया तारमाने बेटारि डाउन नालाय। ओमफ्राय टायाराबो गैया, टायारखौ चेन्ज खालामनांगोन, तारमाने बहुत दिन जना थाबाय बाइकआ। स' दिनै पाठसालायाव थांगासिनो दङ टायार आरो माबाखौ बेटारिखौ चेन्ज खालामनो। नोंथांमोनहा दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय। Saya kisah betul. Itu sih. Mana? Lah. Diskon bro. Nah, itu dulu kan bro lagi. Itu nanti. Kita balu. Dan jadi dia bersama. Bukan aku, dekat setiap hari dari ini. Itu karo maksudnya itu ini kan itu apa? কিমান মান আহিব এনে এইটো? Itu tesoy. কিহৰ এইটো? Siete. কিহৰ? Nunggu 110. লগা ইপিনে Hah?
आंनि गारिखौ मा खालामजोबखो सेस जाबाय सेस बख'जोब्बाय जाबायलै दसेनि थाखाय केस गैला जाबायमोन आरोना जाबाय नोंनाबो गैया लेडिस फुड गार्डनि थाखायनो जाबाय आरोना माबाया बाराया उपाय गैया लानो गोनांखौथ' लाखानांसिगोनानो रेक्सेन्स हा माने बाबाय सालायनो बे सासेखौ होदोर' सालायनो खारखो जोंहा टेनसन होनाया माने लाबोबाय गथानो गोजा गोजा गांब्रै ओइ बुरा ओइ बाय ओरै ओरै खोला खोला आं गैयाबा पानिखौ Dia sampai bedor kepakan. Bola. Gimana Sadam? Gimana sih? 240 ke usia. Pital dia? Asal dia? Pital. Itu asal bosan. Hah? Kalau jadi usia pital tu mana? Jadi. Dah pernah nggak? Pernah nggak?